मोखां खाथेनानै हाबफैदों दुमदाखाल खालामफैदों माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों आरो बाहेरायाव माने बुलाय सुलाय खालामहैदों दाबि धमखि होदों 100-150 जन हाबनानै बे गोबां व्यक्तिखौनो बे थान्दै मेलाव थानाय थान्दैफोरा सिनायो होननानै बुंदों। मानगोनां रायजोफोर दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जे क'क्राझाराव सासे दुथां सुबुङा सासे खर' गाज्रि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि सायावनो जोंहा BTCनि CM हाग्रामा महिलारिया मा बाथ्रा बुंखो बिनि बागै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांनो मोनगोन। थारैनो बै दुथांनि सायाव जोंहा BTCनि CM हाग्रामा महिलारिया मा बुंखो बिनि सायाव नोंथांमोना फारसेनिफ्राय नायजोब लोगोसे खोनासंग्रो जे सासे खर' गाज्रि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामग्रा दुथांनि आखुखौ लानानै हाग्रामा महिलारिया गोलाव बिबुंथि लाखिदों। स' बिनिखायनो नोंथांमोना खोनासंग्रो। अब्ला रायजोफोर आङो बेफोर गासै भिडिअ क्लिपखौ स्क्रिनाव होग्रोबाय। स' नोंथांमोना नायग्रोदो। ময়ো শুনিছোঁ আৰু যেনেকুৱা ৰিয়েকশ্যন বা যেনেকুৱা যি ধৰণৰ আলোচনা হৈ আছে বা প্ৰচাৰ হৈ আছে মই সেইটোও দেখিছোঁ। মই জানো চব জাতিৰ মাজত চবে সমান নাথাকে। বড়ো সমাজতো কোনোবা এজন দুজন বেয়া মানুহ থাকে, কোনোবা মুছলিম সমাজতো থাকে, কোনোবা বেংগলী সমাজতো থাকে বা কোনোবা অসমীয়া সমাজতো একজন দুজন বেয়া মানুহ থাকে। তো বেয়া মানুহ ধৰি পেলাই শাস্তি বা প্ৰয়োজনীয়ভাৱে একশ্যন লোৱাটো ভাল, এইটো প্ৰশাসনৰ দায়িত্ব। কিন্তু এজন দুজনৰ কাৰণে গোটেই জাতিটো যে বদনাম হ'ব লাগে বা বদনাম দিব লাগে এইটো নহয়। হয়, আমাৰ বড়ো সমাজতো কোনোবা এজন দুজন বেয়া মানুহ থাকে, মুছলিম সমাজতো আছে, বেংগলী সমাজতো আছে। এজন দুজনৰ কাৰণে কোনোবা মুছলিমে কিবা একটা কাম কৰিছে বুলি গোটেই মুছলিম সমাজক দোষ দিয়াটো এইটো ঠিক নহয়। যোনে দোষী যোনে কালপিত ইয়াক ধৰি পেলাই মানে উচিত শাস্তি দিয়াটো প্ৰশাসনৰ কাম, প্ৰশাসনে কৰিব। এইটো সেইটোৱেই কৈছোঁ মই যে কোনোবা এজন দুজনে কিবা ভুল কাম কৰিছে বুলি এনেকুৱা সমাজৰ ওপৰত বদনাম দিয়া, সমাজৰ কিবাৰ ওপৰত কাম কৰাটো এইটো ঠিক নহয়। মই এইটো ছাপৰ্ট নকৰে। আমাৰ বড়ো সমাজতো আছে এজন দুজন বেয়া মানুহ। এই এজন দুজন মানুহে বেয়া কাম কৰিছে বুলি গোটেই বড়ো সমাজক বদনাম দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহয়। এইটো আমাৰ কাৰণে ভাল নহয়। এইবিলাক ৰাজনীতি কৰিব নালাগে। মই কৈছোঁ মুঠতে ইয়াৰ পৰা দূৰত থকাটো ভাল। মই অনুৰোধ কৰিছোঁ, হয় ভুল কাম কৰিছে কোনোবা এজনে, ইয়াৰ নামত গোটেই সমাজক দোষ দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহয়। বেংগলী সমাজতো এজন দুজন বেয়া মানুহ থাকিব, কেলেই নাথাকিব। সেই বুলি বেংগলী মানুহ কোনোবা এজনে বেয়া কাম কৰিছে বুলি গোটেই বেংগলী সমাজটো দোষ দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহ'ব। কোনোবা বড়ো মানুহে এজন দুজনে ভুল কাম কৰিছে বুলি গোটেই বড়ো সমাজক দোষ দিব বিচৰাটো এইটো ঠিক নহয়। যোনে দোষ কৰিছে ইয়াৰ ওপৰত प्रशासन आसे आयेन आसे बास। जेला गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानायनि हाबाफारिया जागायो आरो बिबान सायख'लायनायनि हाबाफारियाबो प्राय मोनसे पर्यायाव जोबहां थासारिसिम सहैबायमोन। नाथाय बे समावनो अन्याय भाबै आरो मोनसे हिंसानि परिस्थिति लानानै गोबां बेबायदि जायफोरनि गोदोनायाव कुनु डेलिगेट बेस गैया, कुनु अबजार्भार्सनि बेस गैया, कुनु आरसिनि बेस गैया, जर जुलुमै माने बोलो बाहायनानै बे डेलिगेट हाउसखौ घेराव खालामनानै दाइसआव थानाय जेराव बर' थुनलाइ आफादनि माने बारग' आफादगिरि बा बे थान्दै मेलनि केयारटेकार आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सारा मासि लानानै आफादखौ सामलायबाय थादोंमोन आरो आफाद सामलायनानै बिबान सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादोंमोन। आरो बे समावनो दाइसआव गोबां गेदेमा सुबुंफोर दङमोन, दैदेनगिरिफोर दङमोन। जर जुलुमै मोननै माइक्र'फनखौ बोखांनानै लानानै थाङो आरो सिङाव प्राय 100-150 जनसो माने फेग्लुंनाय बे माखासे सन्देहजनक व्यक्तिफ्रा माने इनाय आरो अनागारि गोसो लानानै हिंसानि गोसो लानानै दुम दाखाल खालामो, दावराव दावसि खालामो आरो धमकि होयो जे माने बे थान्दै मेलखौ बन्द' खालामनांगौ। आरो बिथांमोना मा उद्देश्य दङ जों मिथिया,
खिन्थु खुनु खोथा गैया बाथ्रा गैया कारन बे बर' थुनलाइ आफादनि पबित्र मोनसे थान्दैमेल आरो बे पबित्र थान्दैमेलाव गासै जिल्ला आफादफोरा साफा साफाहै CEC मेम्बार दैथायहरदों आरो जायफोरखौ CEC दैथायहरदों बिथांमोनखौनो जिल्ला आफादफ्रा सायख'दों बासिदों लोब्बा आफादफ्राथ' कुनु बेयाव रल आरो रेसपन्सिबिलिटिखौनो लायाखै साहित्य सभानि जिल्ला आफादफ्रानो गावबा गाव सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादों आरो गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै जुक्तिखौ होलायनानै हाबाफारिया आवगायगासिनो दंमोन दा बेखायनो सोरनि मा मेन्टेलिटि दं आरो सोर बेखौ उदखारि खालामनो नागिरदों सोर इनाय अनागारि खालामनो नागिरदों दुमदाखाल खालामनो नागिरदों दादागिरि गुन्दागिरि खालामनानै बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे पबित्र अनुस्थान माहारिनि गोथार आफाद जातीय आफाद 65 बोसोर आगान सुरनानै दिनै 80 सिदुलाव जोंनि रावखौ जि दुमदाखाल खालामबाय बे थारैनो दुखुनांथाव लाजिथाव आरो बे जाथायखौ जों गोख्रों रावजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' माहारिनि जानानै सोंखारि आरो बेबायदि जाथाया बर' हारिखौ लाजि फोनाङो बर' थुनलाइ आफादखौ लाजि फोनाङो आरो बिनि गेजेरजों जोंनि थुनलाइनि जोंनि आफादनि बर' थुनलाइ आफादनि बर' माहारिनि जि मान मर्यादाया गुबुननि नोजोराव बा मुलुगनां थासारियाव गुबुननि थासारियाव जोङो लाजिथावना मोनसे मोखां देखायनो हायो मोनसे थासारिखौ लाबोयो आरो बेयाव रावबो थुनलाइ आफादनि सोद्रोमा बेक्तिया बा बेयाव लोब्बा आफादनि सोद्रोमा बेक्तिया बा बेयाव RC आरो डेलिगेट जानानै फैनाय अबजार्भार जानानै फैनाय बेक्तिया बेयाव इनभल्भ गैया बे टटेलि बाहेरनिफ्राय डिजाइन खालामनानै फैनाय मोनसे आक्रमणमोन मोनसे थासारिमोन आरो मा उद्देश्यजों खालामदों मानो खालामदों बे खोथायानो दिनै साननो गोनां कारन थांनाय 6 बोसोराव बर' थुनलाइ आफादनि जुथुम्मायाव जों बेबायदि थासारिखौ नुबोफेराखैमोन थांनाय समाव जादों गुलि गावग्लुंनाय जादोंमोन दतमायाव गुबुन गुबुन थासारियाव आरो दिनै फिन खेबसेबाव बेबायदि हिंसानि थासारिखौ लाबोफिननो नागिरनाया जोबोद दुखुनांथाव आरो बेयो माने जों गोख्रों रावजों सोंखारियो जोङो बर' थुनलाइ आफादखौ खौसेयै जोङो बयबो गसंथानानै बेखौ रैखाथि होनांगोन बे जोंनि माहारिनि पबित्र मोनसे अनुस्थान आरो बे अनुस्थाननि गेजेरजों बर' हारि थांना थानायनि थामोनथा रैखाथिनि सिमांखौ जों नुदों आरो बेखायनो जों बेखौ रैखाथि होनानै खौसेयै गसंथानानै उननि समाव जों हाबा मावलांनांगोन होननानै आं बेखौनो खावलायो आरो बे जाथायाव जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे जाथायजों जायफोरा लोब्बा दङ माने बेयाव गोबाङानो बुंदों जे बे बेक्तिफोरा जायफोरा बेयाव मोखां खाथेनानै हाबफैदों दुमदाखाल खालामफैदों माइक्र'फन सेख'नानै लानानै थांदों आरो बाहेरायाव माने बुलाय सुलाय खालामहैदों दाबि धमखि होदों 100-150 जन हाबनानै बे गोबां बेक्तिखौनो बे थान्दै मेलाव थानाय थान्दैफोरा सिनायो होननानै बुंदों आरो सोर खालामदों मानो खालामदों बबेनिफ्राय खालामफैदों बेखौ रावबो मिथियै गैया बेखौ बुंलायनांगौनि खोथा गैया